गिबियावनो बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि टपिकआनो जादों सिगां खोब साननैसो सिगां भाइरेल जाफ्लेबाय थानाय बिथां फान्थावस्रिमोननि भिडिअनि बिखयनो एसे बिथांमोननि भिडिअखौ नुनानै नोंथांमोनसिम एबा गोरोन्थि खामानि जालांनायनि बिखय नोंथांमोननिसिम सिमान जालायनानै बर'जों बर' गावजों गाव अनलायनानै थाफिननायनि थाखाय नोंथांमोननिसिम खोब आंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। जाहाथे बयबो बर'फ्रानो बिदिनो गावजों गाव अनलायनानै थाथों होननानै नोंथांमोननिसिम आर'ज गाबहरनाय जाबाय। बेनोदि भुला बिसोरनिबो गोरोन्थि, बिसोरनिबो गोरोन्थि। बिसोरबो मोनायाव लोगो मोननायनि थाखायनो गावसोरनि साजाखौ मोननांबाय आरो बिथांमोनाबो मोनायाव मोननाय नालाय, बेनिखायनो बिथांमोनखौबो बायदिसिना गोरोन्थि मावदों होननानै बिथांमोनाबो गोरोन्थि बुजिनानै बायदिसिना बुला बुसि खालामफ्लांबाय। दा बिथांमोनानो गावसोरखौ बुजिलायनानै बिथांनियाव निमाहा बिहैदों आरो बिथाङाबो निमाहा होबाय। दा मोननैथिंजायबो गोरोबलायनानै थाफिनबाय। दा बिदिबा बिसोरनि दसे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लादो, खोनाबोगासिनो। दिनै बे समाव दाखालि 4 थारिख फुंबिलि 4टा बाजियाव जिहेतु जानानै थांनाय जाथाय, बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो, बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों भुल बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन माने दाख्लै जा जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन बिसोरखौ लानानै। ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि केसाव बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन। बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों। जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउट जालांदों, ओमफ्राय बेबायदि नङामोन आरो। माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया, मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय। बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै। बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 2टा बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय, हरनि 2टा बाजियाव बिदि थाफैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन। बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय, बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन। ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो। बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जों नैबे क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों। बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों, जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअआ माने भाइरेल जानानै थांबाय बिनि बागैनो। ओमफ्राय दा बे भाइरेल जाना थांनाय भिडिअआवहाय जोङो जयै माबा कमप्रमाइस खालामनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों। जोंबो एसेबांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो। दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे एना एनि जाबाय।
ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो ओमफ्राय दा बिसोरबो माने इसां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने डिउटि नेदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय फुल बुजा बुजि जादोंमोन दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय